Hello guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना दिनै आंनि थाम्बनेल्सखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं दिनै जेनिफार दैमारि बर'नि सासे एक्ट्रेस बेखौ आङो दिनै आखिगोन। नोंथांमोना आंनि आखिनायखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामो। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयर आरो साबस्क्राइब खालामगोन। दानिया थौदो आंनि आखिनायनि जार्नियाव।